45 कमलपुर आन्डार दुराय सामरायसरा बिसि खरकसा सिनि सुखसेगिया नखंनि एडभाइजार कमिटिनि ताखुक सरजन बसरखाने बेलेकेन बिनिसरि साया नि बागै हास्पातालाव दीर्घदिन रमै आबनि बागै मथा गोबाग्रानि हामजाबनांनि बिसिंथिकै दिनै दुराय सामरायसरा बिसिनि अंगै ताखुक सरजननि खेत बायजि आंगै दंमानि प्लास बिनि खेत माइ बरजि आंगै दंमानि आबनो तिनि सुबामुं हामजाकमुं नि बिसिंथिकै तिनि सिनि TWF बुमा बदल दुराय सामरायसरानि अंगै तिनि अजरावो खाया खुनै सुबा फाइक्या बेलायखेनो बरकनो खाने हामजाकमुं तै सबानि सिबाय बियाफारु तामेंके सिनेति प्रासा अबाहायनो रां फैसा खरैनि बिसिंथिकै सुखियानि बिसिंथिकै गोबांमा खुलुमकासा खालायो खुलुमकासानि बिसिंथिकै नखंगो असहाय खालायो नखंगो सुखियाङै थांगो नखंनि खेत पानफोर दंमानि यागुलो थानो खेत जाय खरैङै दंगो आबनि बागै तिप्रामथा दुराय सामरायसरा बिसिनि अंगै दिनै खाथुम खाजानि बिसिंथिकै हामजाकमुंनो फुनुगै बुबाग्रानि जे आइडियोलॉजी बो लामा सेंगै तलां थांमानि बिसिंथिकै दिनै अजरावो बनो फाइ बिनि खेत पानथरनो फाइ माइ बरै सुबानानि बागै बुसालायजाक ते बरलायैबो तंलायजाक बेलायखेनो हामबाय TWF दुराय सामरायसरा बिसि प्राइमारि ते ब्लक दुराय सामरायसरानि जे खबजाबनाय बरंनो बेलायखेनो हामबाय ते तंगसिनि अर दुराय सामरायसरा 45 आन्डार डिस्ट्रिक्ट लेभेलनि खरकसा मेम्बार ते ब्लक कमिटिनि TWF मेम्बार ते प्राइमारि कमिटिनि बेबाक वारियर्स बरक अजरावो सिनि ताखुक सरजन एडभाइजार कमिटिनि दीर्घ जाबत बो सरि हामया खालायजाक सरि हामया खालायजाकनि बिसिंथियै बिनि खेत पानथार बरजै आंगै दंजाक आबनि बागै दिनै खायनाय सुबा फाइक्या आबंखानो जत्त बुबाग्रानि मुसुंमा बुबाग्रानि हामजाकमा ते आबनि बिसिंथिकैनो बिनि लामानि बिसिंथिकैनो दिनै अजरावो फायै सुबा फाइक्या बेलायखेनो हामबाय यांगो कुथा कायजा आबो बलाय दंगो ते यांगो कुथा दंगो तेबो अरो दुइकानि जागा दंगो दुइकानि बलाय फायनाय यांगो खाजुनियाको डाक्टार बाय आलचुआय दंगो ब्लॉक कमिटी 45 पॉलिटिकल में सेक्रेटरी प्रणब वर्मा yang ke ali fuitani subalaijak
बिसोरनि सामलायसरा बिसिनि एडभाइजार दंगो बताव किसासा रेस्ट खालायजाक आसुकजाक yang सामलायसरानि जत बुबाग्रानि वारियर्स रक आलि फैलाय दंलायजाक Không ngờ